बड'लेण्डनि दाब दाब जायगाफोराव सोलिगासिनो दं फुटबल बादायलायनायनि दोहौ। उदालगुरिनि डिमाकुसियाव गाबोननिफ्राय जागायगोन मोन 8 जोलुर हानजाखौ लानानै बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनाय। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो डिमाकुसि ओनसोलनि मुंख्लंफोरखौ मान होनानै लोगोसे ओनसोलाव जोलुरनि फारसे जावरिखांनाय लाबोनाय थांखिखौ लानानै खुंनाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनाया गाबोननिफ्राय डिमाकुसि जेम्स बेंगा जोलुर गेलेग्रा फोथाराव मोन 8 जोलुर हानजाफोरखौ लानानै गाबोन 15 नभेम्बरनिफ्राय फैगौ 23 नभेम्बरसिम खुंजानो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि गाबोननिफ्राय जानो गोनां 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनायखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बे समाव जोलुर फोथाराव खामानि मावनाय लोगोसे मोसाखावरि हानजाया साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव जोलुर फोथारनिफ्राय जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबखौ नायनानै लानि। बड'लेण्डआव साग्लोबदों बे समाव सोरगिदिं जोलुरनि दोहौ। थारैनो बुंनांगोन सोरगिदिं नायोब्ला बे समाव जोङो नुनो मोनदों बड'लेण्डआव जि फुटबलनि जि दोहौ बे दोहौआ दिनैनि सानाव थाद'नाय गैयै जि थासारि बेजों सोलिगासिनो दङ। थारैनो नैबे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे डिमाकुसि जेम्स बेंगा जोलुर फोथाराव। बेयाव जानो थांगासिनो दङ गाबोननिफ्राय मोन 8 जि जोलुर हानजा बे जोलुर हानजाखौ लानानै 28थि बड'लेण्ड जि गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनाय बियो बे गाबोननिफ्राय बेयाव जानो थांगासिनो दङ। दा बिनिनो जिथु लाहार फाहार खालामनाय नैबे समाव सोलिबाय थादों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायनो जि मोनफ्रोमबो नुथायनि सायाव बे नुथायानो जादों डिमाकुसि जेम्स बेंगा जोलुर फोथारनि आरो बे फोथारावनो जिथु गाबोननिफ्राय मोन 8 जि जोलुर हानजा बे जोलुर हानजाखौ लानानै जि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेयाव बेखेवजानो थांगासिनो दङ 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनाय। आरो बे बादायलायनायखौ दिनै साखा फारायै बरायनो थाखाय दिनैनि सानाव बानजाय आफादा जि साखा फारा जानाय हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ। थारैनो फिल्ड फोसाबनायनिफ्राय लानानै बेयाव जि हारिमु हानजा बिथांमोनाबो दिनैनि सानाव बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापखौ गाबोननिफ्राय बरायनो थाखाय बेयाव साखा फारा जानायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव आं मिथिनो नाजानाय जिथु हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि बे समाव आंजों लोगोसे दङ नैबे बानजाय आफादनिनो जिथु मावफुं आफादगिरि आरो बिथांनिफ्रायनो आं मिथिनो नाजागोन जिथु गेजेराव आरो माखासे समल'सै गाबोननिफ्रायनो मोनसे मेहेरगोनां जि जोलुर बादायलायनाय नोंथांमोननि बानजायनायाव जानो थांगासिनो दङ। मा बुंगोन नोंथां? आच्छा, बे समाव जोङो बयबो नुदों मोनथिदों जे जोंनि डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप बे देग्लाय 28थि बोसोरसालिया गेलेनाय बादायलायनाय जागोन। बेयावहाय जोङो गुबुन बोसोरनिफोरनि बायदिनो बिराद माने गाजा गोमजाहै जोङो खुंफुंनो नाजादों जोंनि बानजाय आफादनिफ्राय लोगोसे डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि नाजानायाव। थ' जोङो गाबोन जोंना बेखेवनाय हाबाफारि जागायनाय हाबाफारि आरो बे जागायनाय हाबाफारियाव जोंनिबो मोनफ्रोमबो दिखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि थियारिखौ जों खालामदों। हारिमु बिथिङावबो जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि जों लादों। बेयावहाय जोंनि मोसाखावरि 150 जन मोसाखावरिफ्रा बाहागो लागोन आरो बेयावहाय जोंनि मानगोनां बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा माने हमेज टु माने बड'लेण्ड मार्टियार्स बेयावहाय जोङो कर्नेलियास दैमारि आफादगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनि बिथाङा बाहागो लागोन। आरोबाव जोंनि गेलेनायखौ बेखेवजेनगोन बिस्वजित दैमारि मानगोनां स्पिकार आसामनि स्पिकार बिथाङा बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि मुंख्लंफोरखौ जिहेतु जोङो जोंनि गेजेराव जोङो फोथांनानै लाखिनाय बिथांमोननि आदर्शखौ जोंनि फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों जोङो जोंनि बे गेलेनाय हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो जों खुंफुंदों। आरो देग्लाय बे मुंख्लंफोरजों लोगोसे जोङो जोंनि आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां जुबिन गार्गनि गोसोखांथियावबो जोङो बिथांनो मान बावगोन।
बे हाबाफारिखौबो जोङो जोंनि देग्लायनि गेलेनाय हाबाफारियाव जोङो दाजाबफादों। थ' बेवहाय जोंनि गाबोननि बेखेवनाय जे मोनसे गेलेनाय बे बेखेवजेननाय गेलेनायखौ माने बाहागो लागोन जोंनि हरिसिंगा टाउन क्लाब आरो बेनिफ्राय मकालमुवा नलबारि मकालमुवानि गेलेग्रा बिथांमोननि गेजेराव गाबोननि बादायलायनाया जागायजेनगोन। बेनि उनावहाय जोङो 8था टीमखौ लानानै जिहेतु जों खालामगोन गेलेहोगोन जे बेवहाय बिटिसिनि 9 गेलेगिरि क्लाबफोरा बाहागो लागोन आरो बिटिसिनि बाहेरनिफ्राय जोङो 3 मुंदांखा माने गेलेनानै दिन्थिफुंनो हानाय बिथांमोन टीमफोरखौ जोङो हांख्रायदों। बिथांमोनाबो जोंनो कनसेन्ट होदों फैगोन बाहागो लागोन। थ' जोंनि हाबाफारियाव जेसेबां हागौ जोंनि ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो जोंनि इयुन जोलै बिथांमोनफ्राबो जाहाथे बाहागो लानानै लोब बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होगोन होननानै जोङो मिजिंथिदों। मानोना जोंनि गेलेनाया बियो माने गेलेनायल' नङा, गेलेनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां गेलेगिरि साफा जोङो सोरजिनो हायो बे नोजोरजोंबो जोङो नायदों। आरो जोंनि मुंख्लंफोरनि जिउमाया जाहाथे माने मुंख्लंफोरनि अबदाना जोंनि गेजेराव जाहाथे अराय गोजोर जानानै थालाङो बेफोर नोजोरफोरखौबो जिहेतु जोङो नोजोर होनानैसो बोसोरफ्रोमबो जिहेतु बे गेलेनाय बादायनायखौ माने खालामनाय जायो। बेनि थाखायनो जोंबो आसा खालामदों जे हारि माहारि जेबो फारागथि लायाजासे जोंनि ओनसोलनि बयबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोनखौ फैनानै लोब बाहागो लागोनखौ जोङो मिजिंथिदों। गोजोन्थों। जोंनि जोबथा बादायलायनाया 23 नभेम्बराव जागोन। बे 23 नभेम्बरावबो जोंनि गेलेनाय हाबाफारिफ्रा माने गाजा गोमजायैनो थारैनो जागोन आरो बेयावहाय जोङो गोबां जोंनि माने आलासि बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो जोंनि गेलेग्रा टीम फाइनेलनि टीमफोरखौबो जोङो मोजां टीमफोरखौ लानानै जाहाथे जोङो फाइनेलनि गेमखौ जोङो खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों। दासिमाव जितु गाबोननो जाथारनोसै दासिमाव बेसेबांसो खामानिफ्रा आवगायखो? जोंनि जे मोनसे हाबाफारि बा जोंनि जे मोनसे प्रिपेरेसन बेयो थारैनो अलमस्ट 99% कमप्लिट जाबाय होननानै जों सानदों। खारन गाबोन जोंनो जिखिनि नांगौ मुवा जोंनो जिखिनि दिगाव माने नांगौ बेफोर गासैबो दिगफोराव जोङो जोंनि माने साब कमिटिफ्रा गावबा गाव बिबान लानानै दायित्व लानानै खामानि मावदों। रावबो जनानै थायाखै, रावबो रावखौबो नेनानै थायाखै आरो जोंनि गेजेराव थाखा फैसानि थाखाय एसे आंखाल जादोंब्लाबो जोंनि मावथिफ्रा मेंनानै जिरायनानै थायाखै। ओंखायनो गासैबो साब कमिटिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। खारन बिथांमोननि नाजानायावनो जोंनि हाबाफारिया माने साक्सेस जानो थांगासिनो दङ। हाय नंगौ जितु बिथाङानो नैबे बानजाय आफादनि जितु मावफुं आफादगिरि आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जितु गाबोननि जि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव 150निख्रुइबो बांसिन जि मोसाखावरिफ्रा बेयाव मोसानानै दिन्थिफुंगोनखौ बेयाव जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बेजों लोगोसे जितु जि आसामनि जि हार्टथ्रब देंखोगिरि जि रुंसारि जि जुबिन गार्ग बे जुबिन गार्गनि जितु मुसुखायाव बिबार बावनाय जि हाबाफारि बिथांखौ मान होनानै जि बिबार बावनाय बायदि रोखोम हाबाफारि बेयाव लानायखौबो बिथाङा जोंनि सिगाङाव खोब बुंथिनानै होदों आरो बेजों लोगोसे दिनैनि सानाव जि बिथांमोना जि गाबोननि सानखौ लानानै जि साखाफारा जानाय बे साखाफारा जानाया जितु दिनैनि सानाव जि 99% जाफुंबाय होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे गाबोननि जि गिबि बादायलायनाय बे गिबि बादायलायनाया जि हरसिंगा टाउन क्लाब आरो बिनि हेंथायै गेलेगोन जि नलबारिनि जि गोख्रों जोलुर हान्जा मुकालमुवा एफसिआ बिथांमोना बाहागो लाफैगोनखौ दिनैनि सानाव बानजाय आफादनिफ्राय मिथिहोनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे सोरांसार बाग्लारि।
नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।